ना 그래 माखासेयालाय गोरलै गोरलैयावहाय थांजोबलायखो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर नै आंहा दिनैबो दाउ आदार होनायनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय सान्दुङा बिराद गोसा दुंदों सयथियायौ फुंनिफ्रायनो हांथार दिनै माबादि जागोनथाय बोथोरा थान्दा थान्दा थादावबाथाय गरमखौनो सैज' हाथारा माथो हनै ना लोगोफोर दिनै सानसे मा देखायलांनो हायो देखायलांसै मा खालामनो हायो अनोबा आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांदो नोंथांमोना मोजां मोनोबा आरो लोगोसे आंनि भिडिअ सोरबा गोदान नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे लाइक खालामना हो अननाय दङबा ना फावना नागिरनाय नां दंना गैया नै दैया गोथाव जा मोजां जाबाय न' गुदानि बे फोथारा बेनिफ्रायनो जालायबाय जोंना दैयानो नाफोरानो फैना फैयाखैथाय नागिरनां फावना नै नाया नादुर नुफ्रामानो ना मावा फैबाय मेरला बा माथो एसे दावदोंलै दावनालै फावनायासो दंना गैयाथाय बोजोंसो हफैलाबायो आंहा हमनानै जानोनो टाइम गैया नाया जाहांबायानो जिनो गैयाहाय लोगोफोर नायानो ना फिसालाय जाबाय ओमफ्राय फावनाया दंमोन खिन्थु दाख्लै गोरलै नुदोंमोन आं बेखौनो नागिरफैदोंमोन ओमफ्राय बबे जायगायाव थांखो देरना खारखोमालांजोब्बायदां बाव थायासैदां साइसआव नै बे साइडआवनोमोन नै बेहाय फावनाया दाख्लै गोरलै मिजि नुदोंमोन आं दिनै गैया बेखौनो नायफिननोसो होनना फैदोंमोन आं गैया देरना खालांजोब्बाय अबावबा मोनजाला लोगोफोर दिनै जानायनि खाफाल गैया खोमा दिनै ना एसे मोनदोंमोन नै माजों जानाय जायो मैथाजों जायो ना माजों जायो अमाखौ सारायाव सावदों हांदों थाव होआलासिनो ओरैनो अर फिसा होनानै बेबायदि खालामबा ना अमाया बिराद गोथाव जायो बेबायदि हांबाय नै आं सारायाव मानो सावलायलायनो सारायाव बिदि हांबाना सावनाय बादि बिराद गोथाव मोनजाखायो नोंसोरबो मालाबा ट्राइ खालामलाय गोथाव जाथारो सारायाव बेबायदिया एकदम सावनायजों सेम जायो नै लोगोफोर मैथाजों नाजों ना फिथिख्रि मैथा ना फिथिख्रिखौ गोथाव मोनथारो आं मैथाजों नाखौनो आरो बाथोन देबावबाय ना बाथोन जाबावनोसै मैथा ओंख्रियाव बाथोन नांगौ बानलु गोथांजों देदों आं दिनै नै लोगोफोर आंहा दिनैहाय ओंखाम जानाय भिडिअ लाबोलायबाय अमा सारायाव एवनाय ना बाथोन बानलु गोरानबो लाबाय गोथांबो लाबाय आमफ्राय मैथा ना सनाफोर जानोसै आं बेखौनो दिनैबो नायलांदोलाय सोर सोर जानो मोजां मोनो सोर सोर जानाय भिडिअखौ मोजां मोनोसो गरमथार नै ओंखाम जानोसैलाय सनाफोर मैथा ना बाथोन अमा सावनाय सारायाव सावनाय
बानलु गोथां लाबाय बानलु गोरान लाबाय बानलु बिमाया जि बुरजा होनाय जादों मैथा मस्ला जालायलायबावदोंसो बाथोनखौ खोबग्रोबाय बे बांद्राय आलौवो खिन्थु बांद्राय नङा बेखायनो बानलु गोरानखौ लाफालायबाय आं नोंसोर बानलु जानो हायो नाय लोगोफोर ना फिथिख्रिया गोथाव जोगोनारजों जानो एसे दोनलायबावबायसो आं अनसि ना मोनगोदान ना बिदियावनो एसे होलायनानै जानोसै बाथोना गोथाव जाथारदां Contoh pihak bika gua galak sama dia còn hả cái đàn theo là bây giờ có số lực trắng dịp này chứ nè थांख्रि मैथाजों नाजों दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेबो न'आव मोननाय ना मासि गोथाव मोनथार आङो बानलु गोरानबा माबाखौ एवनायखौ अखा थाबाय ना गरमखौ सैज्य हाया अखा हानानै जबाबो फांखाया जि गाज्रि शब्द होबाय थायो रायज्लायनायखौ मोजां खोनाया बेखायनो फांखाखौ होनला आं उफाय गैया गरमबाबो जानांगोन गोसाबाव बेहा बेहासो गोसा
लोगो जोबनायावनो बे अमा मोनसे मासे गोथाव अमा सावनाया